दायनासो बे दायना। दायनाबो नङा जेबो नङा। मा नङा होनलाय? सोर सोर जानायखौ मोजां मानसिफोर गाज्रि खालामबाय फिसाफोर। आंहा जरा मोनजानाय फिसा। आं दायो आंखौसो जों फाख्रि ज' ज' थायो फिसा। निसा लोंबानो आङो रासिखौफोराव गाखोलाबायो फिसा। हरसे नेनांगोन आरो। थै दा दोननो। फिसाफोर रासिखौ बिदिखौ बैयाव खादावनासो दोनो ख्लोब। रासिखौफोराव गाखोयो फिसाफोर। सासे मानसिया फेसबुकाव मोनसे भिडिअ हगारदों। भिडिअनि टाइटेला बुंदों दायना हमजाबाय। नोंथांमोना मा सानो बे भिडिअनि सायाव? नोंथांमोना आं भिडिअखौ देखायलांगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय। दायनासो बे दायना। दायनाबो नङा जेबो नङा। मा नङा होनलाय? सोर सोर जानायखौ मोजां मानसिफोर गाज्रि खालामबाय फिसाफोर। आंहा जरा मोनजानाय फिसा। आं दायो आंखौसो जों फाख्रि ज' ज' थायो फिसा। निसा लोंबानो आङो रासिखौफोराव गाखोलाबायो फिसा। हरसे नेनांगोन आरो। थै दा दोननो। फिसाफोर रासिखौ बिदिखौ बैयाव खादावनासो दोनो ख्लोब। रासिखौफोराव गाखोयो फिसाफोर। नोंसोर बिसास खालाम। मा रासिखौ फैनांगौ नोंलाय? माला खामला हाजिरा मावनानै जाग्रानाव गोदाव सोराव। जायफोरा मानसिखौ जेजों सारसिनानै दोनदों, बिसोरनि बादिब्ला जायहा जेजों सारसिन जादों बे मानसिनि मोदोमाव दायनाया हाबफैदों आरोना लोगोफोर, बिसोरनि साननाय बादिब्ला। बिनि थाखायनो जेजों सारसिनानै दोनदों। मानो होनना बुङोबा गोबां स्ट'रिफोराव खोनायो नालाय, जोंनि सिगांनि आबै आबौमोना सल'आव एबा बाथ्रायाव बुंनाय बादिब्ला बुहुतफोरखौहाय जेफोरजों सारसिनोब्ला हमनो मोनो। बेफोरबायदि गोबां बाथ्रा गोसारना दङ नालाय, बेनि थाखायनो बिसोरो सारसिनबाय जानो हागौ। नाथाय आंथ' मेगनजों नुवाखै, सियरलि आङो बुंनो हानाय नंला। बिसोरनि साननाय बादिब्ला आङो हमदांनानै बुंबाय आरोना लोगोफोर। भिडिअ'आव जायखौ जेजों सारसिननानै दोनदों बे मानसिया जौ लोंदों जानो हागौ आरो नङाबा बार गाज्रिया बेखौ लोगो मोनदों जानो हागौ। नंगौना लोगोफोर? नोंथांमोना मा सानो कमेन्टआव आंनो खोन्थाहरबानो जाबाय। बियो आंनि साननायसो। लाजि गैयिफोर माफोरखौ दांलायबाय थादो? लाजिनाय बेबहार गैया नोंसोरो हा? बेबहारा गथ'फोरखौ फोरोंनो नागिरदों मा? लाजि गैयिफोर मा मा दांलायबाय थायो? लागावबाय मादैया रायनाया। माबायदि भिडिअ लाबोयो बिमा बिफा जानानै नोंथांमोनानो नुखाबायना लोगोफोर। गावसोरनि फिसाफोरखौ मा गियान होगोन बिसोर बिमा बिफाया, नङा होमबा? मा गियान होगोन बिसोरो? गथ'फोराबो उनावहाय बेफोरबायदि कन्टेन्टस लाबोनो सोलोंजोबसिगोन। बिमा बिफाफोरानो देखायोब्ला सिगाङाव आरो जों उन्दैफोराबो सोलोंनो हमगोन, गथ' गथायफ्राबो। मानो होनना बुङोबा बिसोरो लाबोखायो, गेदेर गोलावफोरानो लाबोखायो, बिमा बिफाफोरानो लाबोखायो, अब्ला जोंलाय मा जानो? जोंबो लाबोगोन, बेफोरबायदि साननाय फैगोन ना जों लाइमोनफोरावबो। मोजां नोंहा आइडिया सानखांनानै नोङो भिडिअ लाबोयोब्ला नोंनि भिडिअआव भिउस फैखायो। नाथाय जोंनि बर'फोरा बांसिनै मा खालामो? बांसिनै गाज्रि कन्टेन्टल' लाबोनो सानो आरोना। फानिब्लाबो बांसिनै गाज्रि गाज्रि फानिखौसो खालामो।